जिगुता बेलेन ब्लकनि सिङाव हाग्रामाया गावनो किन्तु हाइकर्टआव जमाबन्दी होदों जे 1,01,723 साया इनक्ल'जार बेलेन ब्लकआव इनक्ल'जार होनदों इनक्ल'जार इन द बेलेन ब्लक होननानै बुंदों गावनो बेलेन ब्लकबो मेनसन खालामदों आरो इनक्ल'जारबो होनदों बिनिनो 83,656 साया प्रोटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंदों आरो 17,407 साया आनप्रोटेक्टेड कमिउनिटि दुखुनांथावना बाथ्राया जोंनि 19था बेलेन ब्लकआव 37,94,872 बिघा हा दङ बिनिनो 3,89,705 बिघा गुलेसाया प्रोटेक्टेड बेलेन ब्लकआ इनक्ल'ज जादों दानिया मोनथाम सोदोबखौ बिथाङा बाहायदों इनक्ल'जार इनक्ल'जार प्रोटेक्टेड एन्ड नन प्रोटेक्टेड or unprotected, non-protected. Enclosure सेदुबो बाहायदों दानिया प्रोटेक्टेडफ्रा माबोरै इनक्ल'जार जानो हागौ जेरै हाग्रामाया 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव जोंनि बिजनीनि नैबे बिजनीनि 2 नं दंसियापारा गामिनि राजा बसुमतारी अर्जुन बसुमतारी नीता ब्रह्म होननाय साथाम नखरनि बिगोमाखौ बिसोरो बिडिसि होननानै बेलेन ब्लकनिफ्राय होखारनांगौ होननानै कर्टआवहाय जमाबन्दी होदों बर'फोरखौ बिनिफ्राय बे एखे मानसियानो नायदो प्रोटेक्टेड इनक्ल'जार होननानै बुंदों बर'फ्राथ' मालाबाबो इनक्ल'जार जानो हाया जायफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटि लाइक आवर आदिवासीफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटि they are not tribal but they are protected community protected land protected community फोरनि थाखाय जाखायो बेवहाय माबोरै प्रोटेक्टेडफ्रा आरो इनक्ल'जार जाबावो बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो प्रोटेक्टेडफोरखौ सेफ खालामनानै माखासे बर'फोरखौ they are इनक्ल'जार and not the citizens of Boroland होननानै बिथांमोना मेनसन खालामनानै बर'फोरखौनो बर'लेण्डनिफ्राय होखारनायनि थाखाय बिथाङा अर्डार मोनसे हरदों बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोंनि बुंनाया बाथ्राया ओरैबायदि गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बर'लेण्डआव थानाय 19था बेलेन ब्लकनि 37,94,872 बिघा गावनि थाखानाय प्रोटेक्टेड कमिउनिटिफोरनि हाखौनो बिथाङा माने गुबुननो नन प्रोटेक्टेडनो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय आयेनखौ बारसिनानैबो होनो राजि जानानै गाव देरहानायनि बा राजखान्थि गेलेनायनि आरोबाव खेबसे ब्लाड सेट खालामनायनि 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोद नाजलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन 2012 मायथाइयाव गावजों गाव दानफारलायनानै बुथारलायनायनि गोद नाजलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन 2014आवहाय खेबनै मावदोंमोन आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि सिङावनो मावबोदोंमोन आरो बिथांबायदि सासे थगायसुलाया बै राङि 2 नम्बर राङिया जरा ना मा होनदोंमोनलाय दंसियापारा गामिनि बर'फोरखौ बिसोरो जोंनि मानसि नङा होननानै बाहेराव होखारहोनायनि पलिसिखौबो लादों नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं जोंनि बर' रायजो राजा बिटिसिआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ गुरैयै खावलायनो नागिरदों दिनै हाग्रामा बायदि मानसिया हाग्रामा बायदि थै सोबग्रा मासे सिखोआ जुदि जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जानांगौब्ला बर'नि लिडार जानांगौब्ला गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव शान्ति मोनसे परिबेश सृष्टि खालामनांगौब्ला हाग्रामाखौ जोंनि बिटिसिनिफ्राय टटेलि पलिटिकेलि बिथांखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनायनि अनगा जोंहा जेबो लामा गैया मानोना बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे कमिउनेल प्लेस लाबोनायनिसो मोनसे लामा लादों बेनि गेजेरजों प्रमाण मोननो हायो मानोना बिथाङा जोंखौ थगायबाय आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा हाइकर्टनि हाइकर्टआ जोंनो अर्डार होदों जे प्रोटेक्टेड बेलेन ब्लकनिफ्राय जाय 17,407टा नखरखौ हाग्रामाया इभेक्सन खालामनो हायो होननानै गावनो जमाबन्दी हरखानाय
बेखौ बिथांमोना हाइकर्टआ अर्डार होनाय बायदि जों अर्डारखौ फल' खालामाबा जाया बेखौ जों फल' खालामखानांगोन खिन्थु हाइकर्टनि अर्डारा जों सेकेन्ड टाइम मोनसे अर्डारखौ नेबाय दङ मानोना माखासे जोंनि जाय भिक्टिमाइज फेमिलिफोर बे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा कर्टआवहाय आरो आपिल खालामबावदों बिनि सायाव रिभिउ खालामनो थाखाय ओंखायनो सेकेन्ड टाइम रिभिउनि उनाव सोरबा जेनुइन मानसिया थालांदोंब्ला बेखौ जोङो दोननानै बाखि रियेल इनक्ल'जार दङब्ला बेखौ जोङो इभेक्सन खालामनो बाध्य जागोन खिन्थु बेल एन्ड ब्लकनिफ्राय इभेक्सन खालामनानै बिथांमोनखौ साइड खालामब्लाबो अनादार पार्ट अफ बिटिसि आउटसाइड बेल एन्ड ब्लक बिथांमोननो हा होनानै जोङो जुगामि पार्मानेन्टलि जोङो बिथांमोननो हा होनानै बिथांमोननि हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि थाखाय थियारि जादों। थेंक इउ सार। बे समाव भारतआव उदांस्रियानो जायाखै बै समाव जोंनि मोनसे हालाम जाय हालामा बयनिख्रुइबो माने गोजामसिन बर' गामि जेरै बे जादों मा होनो राङिजरा बिजनीनि राङिजरा निसिमानि बे 1946 मायथाइयावनो गामि हिसाबै गायसनजानाय आरो बे 1946 मायथाइयाव गामि हिसाबै जानाय राङिजरा गामिखौ बिथाङा 2008 मायथाइयाव नेशनेल पार्कआव सोनानै बै बर'फोरखौ इनक्ल'जार होननानै डिक्लेयार होदों। हाग्रामानि दिनावनो बे 2008 मा हाग्रामा सरकार गैयामोन होननानै बुंदों नामा दाखालि मैया बिथाङा बुंदों 2009 मायथाइयाव 19 मायथाइनि 8 अक्ट'बराव आंनि सरकार गैयामोनलै होननानै मिडियाखौ थगायदों आरो बुंबावनो नागिरदों नामा 1964 मायथाइयावनो मियादि पाट्टा हा गोनां नन के काहिदमा होननाय मोनसे हालामखौ 2008 मायथाइयाव नेशनेल पार्कआव सोनानै बिथांमोना नेशनेल पार्कनि इनक्ल'जार होनना बुंनानै दिनै गावनि हारिखौ जौगानो नागिरनाया बेसेबां सैथो बाथ्रा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों हारिखौ रैखाथि होनोब्ला जोंनि समाजनि गेजेराव गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनोब्ला इकुवेल डेभेलपमेन्ट इकुवेल राइट इकुवेल इनजयमेन्ट जुदि जों लाबोनो नागिरदोंब्ला दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPL दोलोनि नीति बे नीतिजों जोङो खौसे जानानै थांनायनि होनब्ला जोंहा जेबो राहा गैया।